जों दिनै अर जागा फाइलायमेन इनके बसखाङो जोंनि अर जमातिया हर दाबाय कायसा कतरमा गरिया फेस्टिवल उन्नाय एप्रिल मासेव के बनो नाय अर गोबांमा डेपुटी रक फायनाय निनि पुर्णाथि रक फायनाय और जागाव फाय गोबांमा असुबिदा फायबाय दै गरै खिथाय गरै लामानि व्यवस्था हाया निनि तंग फायनायनि बागै सुबिदा या के एटदिस तमा टेम्परारि बेसिस सामु खायमा अमनो नायलायमानि बागै जों और जागा सब फायजाक जोंनि हदा आकुरा संबो तावो जीएस बो तावो जों और इंजीनियर बो तावो के जों दिनै नायलायखा म इमिडिएट टेम्परारि बेसिस जे लामा खायजनाय रंनो जों ब्रिक सलिं रक खायनाय टेम्परारि बाथिं गार्ड रक खायनाय के और टेम्परारि बान बो खायनाय माके जाते और जे गरिया मताय खुलनाय हि फायनाय रक बर और तैतो कोवै गरिया मताय खुलनाय मानाय जा हाय लामा रक बिकिसा मासा सुबिदा खायलायनि बागै जों और जागा फायजा दै बतै नंजानाय ब्लैक क्राइसिस कारण हजार बरक और जागा फायनाय जों जतनि छिउ गरिया मताय हिंके जत ति प्रासानि बागै ताबक जतनो गरियाव ओ जराव हिंके फाय सुदु और जमातिया सिमिया सुदु ति प्रासा सिमिया 10 बो गोबांमा फाय हिंके और जागा जों जे गरियाव फायनाय रनो बाहायके जों सामान्य न्यूनतम फेसिलिटी उंनाय जा बाहाय खायमा बनो नायनायनि बागैनो जों दिनै हदाकरा हदानि जीएस जोंनि इंजीनियर और जागा जों फायलायबै नायलाय सर अमखे बिया गना दे बिया कय जल और तो बिया गना तै कायसे जागा बो जों थांफैनाय दिनै थांनाय बिया करै बहंके सुचि मावो जों थांलायनाय इंगे और बिया गना व न जतनि सै किछा पपुलर दे हकुनाय ना तमा हसना और बरक फायको और नि जे बरक फायमानि सा और तेक्सा कम उंगो इंगे और जागा न जों जतनि सै इम्पोर्टेन्ट रनि नांगो फेस्टिवल बो हायनो और गाहाम फेस्टिवल बसब्रों न गरिया पूजाव इंगे फेस्टिवल नायैबो माने रचामं मुसुइमं सिनिति प्रासानि कल्चर और जागा गोबांमा इभेन्ट उंगो बनो नायनायनि बागैबो गोबांमा फायो इंगे अम कायसा चिनि ताम सनाय कतर कायसा कुथुं लाइमों और बाबा गरियानो रगै और पूजा बंगनाय फेस्टिवल बंगनाय हिंकेबा गोबांमा लुकुराव फायबाय इंगे और जागा जों ओ समय सारावनो नायनायनि बागै जों दिनै ओ जागा फायजा सर अमने थाइखे ठीक जागा अम हिंके पित्रा कामी किला आमसाइनि